ओमफ्राय नाखौ लाखिना लाखिया दैयानो गैयाबा अबाव लाखिना बबाव फिनांगौ जाम्बानो हेल'वाखैमोन नोंलाय मानो माने नोंखौ नायगोन आयौ सोरोलाय लोगोफोर दिनै एकदम ना फानै फानै माने ट्रेन साइडथिंसो मोनफैबाय आरो ना ओरैबायदि माने कास्टमार नागिर ना फानै फानै माने ट्रेन साइडथिंसो मोनफैबाय आरो जोङो दा माने थांफिनसिगोन नायाबो एसेबां गोबां गैला नायाबो जोबसिगोनानो आरो जेनेबा हमना ला 2 केजिसो दंबाय आरो ना सानैनि खान्थायाव 1 केजि 2 केजि दंबायो माने सोरबाफोर लाबावगोन खोमा जों माने हजोंहाय माने गामि गामि हाबलांबावनोसै दा ट्रेन साइडथिं दं नालाय नायना लाबोनाय जाबाय नै एकदम पाहार जिङावसो दंफैबावो नै नायबानो जाबाय दा आं गाहायाव ओंखारलांसै आरो ना लकेसनखौ एसे खोन्थाना होबाय नोंथांमोना नायबानो जाबाय नै एकदमबारे ओरैबायदि हाजो जिङावसो दंफैबावो माने आरो ट्रेनाबो फैगासिनो दं नोंथांमोना ट्रेनखौ नुनोबो हागोन आरो ट्रेननि गाबनाय एसे आवाज खोनादों आरो ना आं दा गाहायाव ओंखारलांसै बिराद साफालै लकेसनफ्रा एकदमबारे बहाय थांनो नागिरदों जोंना बहाय थांगोन बाराबो गैखाला जोबखासै होनजोबनायालाय ना हा आलि जिं जिं जिबायदि गोथौआव हाबनाय मोनदो हाजोसो आरो साइसफोरा नायनानै ट्रेन गाबदों नामा ट्रेन फैबाय दं नायलांसै गोबावजों जाबाय ट्रेनबो फैदों आरो ट्रेनखौ नायलांनो हासिगोन जेनेबा ट्रेना दैखि खारग्रा गैया गोजौखैनो फै माथो होनबालाय नायबानो जाबाय मोनफैबाय नै बारा गोजान गैला एकदम ट्रेन साइडथिं जिं जिं दंथारो आरो नै नाय एकदम ओरै होलांबावनोसै माने सिदायै सेरें एकदम ट्रेन साइडथिं जिं जिं बारा गोजान गैथारला मोनथारसिगोन माने न'खरसे दं आरो इयाव लागोन नामा बेखौ सोंहैनोसै माथो ट्रेनाव फैयाखै इसका रिश्ता बड़ा ये प्यारा है ओ मोनबाय बारा गोजान गैला माबोरै लोगोफोर जायगाफोरखौ नाया माने एकदम असिना ना फाननाया एकदम जायैनो बेनि न'आवनो माने एकदम थांना बेरायनो मोनो आरो बिराद डेन्जार मोनफैबायानो फिसा आदाला लाखि सोंसै फै फैगासिनो दं र' एकदम माने ना फाननायाव भिडिअ बानायलायो आरो ओरैबायदि डेन्जार बेसे माबायलाय ओइ दंना नै सानथा फिसारियावनो हगारसै आरो ना लाखियाबाबो नाथामना लाथारगोन माने दै दंना गैया नायनो र' जाबाय दैयानो गैया माथो दा बारा अखा हायाखै नालाय बारा दै गैयालै लाब्रा फैनोलै आंना एक्साइटमोन आरो ना गोदोनिया एक्साइटमोन आरो ओमफ्राय नाखौ लाखिना लाखिया दैयानो गैयाबा अबाव लाखिना बबाव फिनांगौ जाम्बानो हेल'वाखैमोन नोंलाय मानो माने नोंखौ नायगोन आयौ सोरोलाय नायनो मानसि भिडिअ बानायदो भिडिअ उनथ'आखौ मानसिखौ नायगोन आंबो आं दा भिडिअ रेकर्डिं बानायबाय दं माने आपल'ड खालामगोन आरो इउटुबाव ओमफ्राय दा नोंथां ना फाननो फैदों नालाय नाखौ लागोन लायनोसै जोंहा लाया दैयानो जायाखै हाखराव नै दैयानो जायाखै बिराद दुखुनि बाथ्रा लोगोफोर मा खालामनो ना दा साइकेल सालायनांसिगोन दै बेनोलै एक्सआ ना होरलाय नोंसोरो बिराद मोजां मोनदों ना गोदोनि एक्स नाखौथ' जेने थेने फानजोब्बाय दा जों माने थांनायनि लामा लासिगोन आरो ना जेनेबा दा इ बाजिनि दखानाव फैदो दखानाव माने ओरैनो मिथिखायो माथो ओरैनो टाइम पास गय जानो फैदो आरो ना लोगोफोर नोंथांनो मोनना नायलांबानो जाबाय नै एकदम नेपालि गामिसो इयो
नेपालिफोरबो दं बर'फोरबो दं आरो ना ट्रेन साइडनि जिं जिं एकदम ओरैबादि हा बाजैनि दखानाव फैदो ना बाजैयाबो दा रायलायगोन र' बाजैया दा फैगोन माने ओरैबायदि साफा आरो इयाव माने जायगाया माने नेपालि बर' आसामिस गैयाना बाजै र' फंनैसो बाथ्रा रायलायगोन आरो ना माबा इयाव नै बाजै इयाव मा मानसि दं बर'फोर दं नेपालफोर दं बर' दं नेपालि हारसा दं आरो ओमफ्राय बोरै कास्ट'मारफोर जागोन जाया जायो बिदिनो जायोना जागोन दे बिराद गोजोननाय खोथा जेनेबा बेफोरबायदिनो माने खना खनला दखान होनानै जानो हानायबो माने एसे सुबिदा दं आरो जेनेबा जायो आरो जेनेबा गामियाबो एसे गेदेर नालाय ट्रेन साइडनि गाहायावनो एकदम बिराद मोजां जागा आरो लकेसनफ्रा ट्रेनाबो थांखांबायनो लोगोफोर दहाय ट्रेन देखायनो आखायाव लादोंमोन ट्रेनखौ देखायनो हादियासै आरो गासैबो माने बिदिनो बयबो माने जि हाया माने खना खनला जिखुनु ना जा बयलार जा दाननानै बा एसे माने न'खरखौ सुंख'नो थाखाय माने एसे माने बिजनेस मावनानै माने जानो हानाय सुबिदाफोर दङबा होना जानांगौ आरो माने लाजिना लाब गैया दै लोगोफोर दा हमनानै ला जोंनो बिराद माने एकदमबारे गामि गिदिं गिदिं ना फानै एकदम माने माबे जायगायाव फैगौ माने नसिबाबो बोबैबाय इयाव जों दा मोनफैबाय आरो नङा होमबा लोगोफोर दा बेखौनो बुङो कि नोंथांमोना माने लाजिना लाब गैया माने एकदम माने लाजियोबा माने खाजि गोमायो होननायानो जाबाय आरो दा आं बेखौनो बुंनो सानोखि जोबनायाव बेखौनो बुंनो सानोखि ससे क्लिपखौ आंथ' होखासिगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय गासिबो सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला बे आंनि बे लावदुम अफिसियेल चेनेलखौ माने साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोसे आरो एसे सापर्ट खालामना हो लोगोफोर नोंथांमोना माने भिडिअखौ नायनानै माने लाइकबो खालामथारा आरो एसे कमेन्ट खालामनानै सोंहर जेनेबा बोरै दं बोरै गैया ना नोंथांमोनाबो माने इउटुब चेनेलनि बिखय मिथिनो लुबैदोंब्ला आंनाव माने कमेन्ट सेक्सनाव खालामबानो जाबाय लोगोफोर आं दिनै भिडिअखौ एसेनो एन्ड खालामसै आंनि बुंनायाव सोरनिबा सायाव गोरोन्थि जादोंब्ला आंखौ माने निस्सय माने निजिनि बर' हारिनि फिसा होननानै निमाहा होगोनखौ माने मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर आं दिनै भिडिअखौ एसेयाव एन्ड खालामसै बर' हारि जिउ गोलाव जाथों